आं सानो बेवहाय गोरोन्थि बुजिदों आं रावखौबो थांखिनानै बुङाखै खुनु राजखान्थि हान्जाखौबो आं थांखिनानै बुङाखै किन्तु बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला जाहैबाय गाव खुंथाय गोहो थानाय मोनसे माने मा होनो खुंथायारि ओनसोल बड'लेण्डआ गावहानो गावखौनो खुंनो हानायनि गोहोखौ दिनै भारत संबिधाननि गेजेरजों 10थि शेड्युलनि गेजेरजों मोननो हादों आरो जोङो बेवहाय जोंनि खुंथायनि बेलायाव बायदिसिना जि जोंनि माने मा होनो बिदिखौ आयेनफोर नेमखान्थिफोर बेखौ जों गावनो दानानै लानो हायो मोनसे रायजोनि आयेन आफादा बे रायजोनि थाखाय जेरै आयेन दायो बड'लेण्डनि थाखाय आसाम सरकारनि नङा बड'लेण्डआ गावनो हारसिं बड'लेण्डनि थाखाय सुबिदा जाथावथाव आयेनखौ दानानै लानानै बे आयेननि खान्थि बायदिनो बड'लेण्डनि खामानिखौ मावनो हायो आं बेखौसो बुंदों जि जिनिसानोखि दिनैसिमबो बड'लेण्डआव जोङो खालामनानै लानाय जायाखै बड'लेण्ड आयेन आफादखौ जों दाबो एडहक टाइप खालामनानै लाबाय थानाय जादों जे बेवहाय जोंहा आबुं अफिसार गैया आरो बड'लेण्डनि आयेन आफादनि गेजेरजों आयेन आफादनि जेफोर माने मावनो गोनां खामानि बिबान बेखौ जों मावफुंनो हानाय जायाखै जे मोनसे आयेन आफादा बे आयेन आफादाव पास जानाय बाजेट आरो बे आयेन आफादाव जायफोर स्किमखौ मावनो सरकारा खोथा होदों बेखौ फिल्डआव सरकारा मावदोंना मावाखै सरकार माने अफिसारफ्रा मावदोंना मावाखै बेखौ नायो आयेन आफादनि कमिटिफ्रा दा बेबायदि आयेन आफादनि कमिटि जोङो दानो हानाय जायाखै आरो बिनि गुबै कारना जाहैबाय बेवहाय जोंहा अफिसारफोरबो गैया बिबान होनो थाखाय दिनै आयेन आफादनि बुंथिगिरिहा बेवहाय जेबो गोहो गैया बेवहाय सेक्रेटारियेटनिफ्रायनो बे आयेन आफादनि बिल्डिंनिफ्राय लानानै बिनि माने जिथु माने स्टाफफोर बेखौबो बिनिफ्रायसो नायनाय जायो आरोखि माने जोंनि बड'लेण्ड आयेन आफादा आं होनदों बड'लेण्डखौ जों गोहोगोरा खालामनोब्ला बड'लेण्ड आयेन आफादखौ आबुं महर होनांगौ गोहोगोरा खालामनांगौ अब्लासो बड'लेण्ड खुंथाया गोहोगोरा जागोन बे सिस्टेमखौसो आं बुंदों बे सिस्टेमफोरखौ खामायनो थाखायनो जोंहा गोबां डिपार्टमेन्टआव दिनैहाय रायजो राजानि जिथु अभाब अभियोग बेखौ जोङो 800 कौटि दिनै 1000 कौटि मोनदोंब्लाबो बेजों जों खामानिखौ मावनो हायाखै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय एग्रिकालचारावनो जा पिएचसियावनो जा फ्लाड कन्ट्रलावनो जा बा लामायावनो जा जेसेबां जों स्किम मोनदों बे स्किमफोरखौ जोङो टाइम मथे मावनो हायाखै आरो गतिके बे सिस्टेमखौ जोङो थिग खालामनांगोन आरो थिग खालामब्लासो बड'लेण्डखौ मावफुंनो हागोन आं बेवहाय गुबुन रावखौबो दाय होआखै आं ओंखायनो होनदों आंथ' स्पिकारसो आंहा जेबो गैया एबाराव बड'लेण्डआव जायखि सरकार फैया जायखि बिबान मोना बे नोजोरजों नायनानै बड'लेण्डनि खुंथाय गोहोखौ गायसननायाव गोसो होयोब्ला मोजां अब्ला जोंनि गोबां जेंनाया फोसाबजागोन आं बे बाथ्राखौसो बुंदों